खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय दासान्दि भारतनि मोनबा रायजोनि बिसायख'थिनि रिजाल्टखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव गावबागाव रायजोनि बर्ड रिजाल्ट मोनै एबा फोसावैनि सिगांनो एक्जिट पलनि प्रेडिक्शन खालामनानै फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। जों मिथिगौ मोनबा रायजोनि बर्डनि रिजाल्टआ फोसावजानो थांगासिनो दं। फैगौ 4 मे खालाराव मोनबा रायजो फारियै आसाम, केरेला, पुडुचेरी, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनि बर्डनि फिथाइखौ जयैनो 4 मे खालाराव फोसावनाय जासिगोन। दासान्दि बर्ड रिजाल्टखौ फोसावनायनि सिगांनो एक्जिट पल फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो आसाम आरो बिटिसिआव बबे राजखान्थि हान्जाया बेसेबां मासि मोनगोन बेखौ लानानै एक्जिट पल फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। आसामाव नायोब्ला बेबायदिनो एक्जिट पल फोसावनाय नुनो मोनदों। मोन 126 बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिआ मोनगोन 38निफ्राय लानानै 45नि गेजेराव, कंग्रेसआ मोनगोन 45निफ्राय लानानै 55नि गेजेराव, एआइयुडिएफआ मोनगोन मोन 5 मासिनिफ्राय लानानै मोन 10 मासिनि गेजेराव, एजिपिआ मोनगोन मोन 4निफ्राय मोन 7नि गेजेराव, बिपिएफआ मोनगोन मोन 4 आरो मोन 7नि गेजेराव। बेराफारसेथिं बिटिसिनिखौ नायोब्ला बेबायदिनो फोसावनायखौ नुनो मोनदों दि इउपिपिएलआ मोनगोन मोन 9, बिपिएफआ मोनगोन मोन 4, बिजेपिआ मोनगोन मोनसे, कंग्रेसआ मोनगोन मोनसे। बेबायदिनो बायदि एक्जिट पल फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो बिटिसि खुंथाय सोरखाराव थानाय बिपिएफ पार्टीनि माखासे सुबुंफोरा एक्जिट पलखौ ओरैबायदि फोसावदों दि बिपिएफआ मोनगोन मोन 11, इउपिपिएलआ मोनगोन मोन 2 आरो बिजेपिआ मोनसे मोनगोन। बेबायदि फोसावनायखौ बे समाव नुनो मोनदों। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा इउपिपिएल पार्टीनि आईटी सेलफोराबो गोबां गावबागावनि प्रेडिक्शन खालामनानै एक्जिट पल फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। गुबै रिजाल्टखौ जों बयबो 4 मे खालारनि उनावसो मिथिनो मोननाय जासिगोन। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आसामनि बबे पार्टीया बे बाराव सोरखाराव फैगोन एबा सोरखारखौ खुंगोन आरो सोर जागोन आसामनि सीएम। नोंथांमोना सानो नामा एनडिए सोरखारानो एबा बिजेपि सोरखारानो सोरखारखौ दागोन? नोंथांमोना सानो नामा बे खेबाव कंग्रेसनि सोरखारा फैगोन? नोंथांमोना बेखौ गावनि प्रेडिक्शनखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। दिनै 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सान। थांनाय 1990 मायथाइनि 1 मे खालाराव एबा दिनैनि खालारावनो बिथां गेदेमाया बर' हारिनि थाखाय जोबनो गैयै हाबा मावलांनायनि उनाव अबथिरायै जोंनि गेजेरनिफ्राय गोजान जानानै थांदोंमोन। दिनै बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सानखौ क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव बिबारजों मान बावदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। एबसुजों लोगोसे बिपिएफ आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो जयैनो बड'फानि मांखरसालियाव बिबार बावदों। इउएनबिटि आरो मिरु एबसुनि बानजायनायाव दतमा थुलुंगाफुरियाव खुंफुंनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सानखौ खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बड'फाजों लोगोसे साफ्रोमबो मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावजोफोरनो मान होलांगोन होनना बेबायदि फोरमायो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। मध्य प्रदेशनि जबलपुराव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। हरखाबै गोबां बारहुंखानि जाहोनाव बरगी मुंनि दैमायाव खारनाय गंसे क्रुज नावआ दैमायाव गोदोलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथायनि समाव क्रुजआव सा 29 सुबुंफोरा गाखोनानै दंमोन आरो बे जाथायाव दासिम सा 9 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोनदों आरो दासिम सा 15निफ्राय लानानै सा 18निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मुंदांखा दावबायारि थावनि जबलपुर बरगी बान्दो दोनथुमसालियाव मोनाबिलि समाव क्रुजआ खारबाय थानाय समावनो हरखाबै गोख्रों बारहुंखानि गोहोमाव कन्ट्रल खोमानानै दैमायाव गोदोदोंमोन आरो बे क्रुजखौ मध्य प्रदेश दावबायारि निगमाया सामलायदोंमोन। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि महन जादवआ बे जाब्रबथायनि सायाव ससियेल मिडियायाव गावनि फिननायखौ फोरमायदों दि बिथाङा ओरैबायदि लिरदों दि गोमानाय दावबायारिफोरखौ नागिरनो थाखाय रैखाथि होनाय हाबाफारिखौ गोख्रों खालामनाय जादों। बोखांनो हानाय दावबायारिफोरखौ जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बेजों लोगोसे दावबायारि मन्त्रि धर्मेन्द्र सिंह लोधी, डिभिजनेल इनचार्ज एसीएस एडीजी आरो जायगानि सुबुं थान्दैफोरखौ थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सहैनो बिथोन होनाय जादों आरो नायबिजिरनायखौ जागायदों होनना बुङो बिथाङा। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 35थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय।
सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा खुंगा 35थि रंजालि बैसागुखौ 8, 9 आरो 10 मेयाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि खुंफुंजानो गोनां सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं सनेस्वर बसुमतारिया। हाबाफारियावनो बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारि, मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारि, मिरु इउबिपिअनि सोलोंथाइ नेहाथारि जनाराम ब्रह्म, दुलाराय आइजो अनसाइ आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सुबारारि बसुमतारि, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य सोरगियारि, सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि सुकुराम ब्रह्म, गाहाय नेहाथारि अनारु सोरगियारि, धेमाजि जिल्ला परिषद सोद्रोमा सानसुमा बसुमतारि, MACनि बारग' मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि आरो लोगोसे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।